Hello friends, welcome back to my YouTube channel guys. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव फिन खनसेबाव बरायहरनाय थाबावलायबायथ' आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दंखायो। जोङो दायोहाय 2024 मायथाइनि डिसेम्बर दाननि 31 डिसेम्बरखौ बिदाय होनानै जोङो फैगोन गाबोननि सान 2025 मायथाइनि जानुवारि 1 तारिखसिम जोङो बे जायगायावनो नैबे जायगायावनो केम्पिं खालामनानै थागोन गाइसमोन। जोङो माखासे जाग्रा लोंग्रा बेसादफोरखौहाय लाबोखाजोब्बाय आरोना गाइसमोन। दा जोङो हर थागोन हिसाबैहाय बेखौ एसे लासै खालामनाय जागोन आरोना गाइसमोन। जोङो फुल नाइट केम्पिं खालामनानै थागोन। जोंनिया जाजोबखाबाय नै फुरा प्रिपारेसन खालामजोबखाबाय आरोना। जोङो जेब्ला 12टा बाजिगोन ना गाबोननि 2025 मायथाइनि जानुवारिनि 1 तारिख जायोना 12टा बाजियो अब्लानो जोङो बमा गावफुंजोबगोन गाइस। माने जोंना बमायाबो दंखासै आरोना रेडि बायनानै लाजोबखाबाय। ओमफ्राय जोङो माखासे जाग्राफोर माने जगार खालामना लाबोनो आरोना नाइट केम्पिंआवहाय जानो थाखायलाय नैबे दङ जोंनिया नाइट केम्पिंआवहाय जोङो बेखौनो बानायनानै जागोन आरोना। बोसोर गोदानखौ नेनाय हिसाबै जोङो बेखौनो खालामनानै जासिगोन। ओमफ्राय जोंनिया नै टेन्टआ मिनि टेन्ट आरोना बियो बेयावनो थासिगोन आरोना जों गाइसमोनथ'। भिडिअआ फुल एन्टारटेनमेन्ट जानो थांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो गोदानै फैदोंमोन नोंथांमोना 2024 मायथाइखौ बावगारनानै 2025 मायथाइखौ बरायनायजों लोगोसे आंनि बे इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो गाइसमोन नोंथांमोना। स' नायलांबाय थादो। मस्ला बानायबाय मस्ला नै थालिर लाया बरिया जाबायलै। सोला नायदोलै खनसे सोरबा जोंनिया मस्ला थालिर लाया मोनसे माबानानै फुननो माबाबाव फुननायाव बेलुआ थोआ दिहुन मस्ला रेडि जाबाय नै मस्ला जोंनिया मस्ला फुननाय हाबाफारिया जाबाय नै सोलिगासिनो दङ गाइसमोन। मस्लाया बुंना दं दे सोलिगासिनो जोंनिया कन्टिनिउआसलि सोलिबाय थागोन बेबायदिनो। बना सुना दोनखादो गाइसमोन। मालायफोरना जाबाय जोंना दायो 12टा जानायजों राना। औ 12टायाव जायाबाबो जायो जोंनिया दे फिदिंदो उल्थायदो गाइसमोन उल्थायदो नैबाव होदो। औ नैबे मोजाङालै जोंनिया सेफफोरा दे बेलथायदो होलाबाय बेलथायदो माखौ मा मिनिजोब्बाय जोंनिया रेडि जानो फैबाय नै हांहांबाय। नैबेनिफ्राय अरखौ होनानै होबाय दा बेखौ फिदिंनानैल' होबाय थानोसै आरोना। रेडि जाबाय गाइस जोंनिया फुरानो नै सोलिगासिनो जोंनिया फुरा जानो थांगासिनो दं। जों जानो थांगासिनो नङा आरोना माने जोंना बेदरा जानो थांगासिनो दं आरोना। आलदा बुजिनाङा गाइसमोन। निउ इयार हेपि निउ इयार हेपि निउ इयार गाइस 2025 हेपि निउ इयार गाइस 2025 हेपि निउ इयार Happy New Year! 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 Woo! Oh guys, हागासिनो आरोना नै बेदरफोरा नै मोनजोब्बाय जोंनिया 2टा जाबाय अलमस्ट 3टा जानो थांगासिनो दङ। ओमफ्राय दा जोङो बेदरखौहाय हाफ्लेबाय आरोना लगायनो थाखाय
इमान गिदिर नै गिदिर दङ दा बेखौहाय थुख्रा थुख्रा खालायबावनांगौ दङ आरोना नै लेग पिस आरोना गाइसमोन बेखौ दा पिस खालायबावनांगौ दङ आरोना बिराद फुबाय आरोना गाइसमोन दा अलमस्ट 3टा जाबायानो होनजाबाय आरोना दा जोङो बेखौ प्रिपेयार खालायगासिनो आरोना बियो गैयाबाबो 6-7 घन्टासो जाबाय आरोना बेखौ रस्टिं खालायनाया गाइसमोन दा फैयै माने जानुवारि 2025 नि 2टा 3टा जानो थांगासिनो दं आरोना दासो प्रिपारेसन जागासिनो आरोना जोंनिया नै बेयो चिकेन लेग पिस गाइस चिकेन लेग पिस ओमफ्राय दा जोङो बे चिकेन लेग पिसखौहाय जानानै एसे इन्जय खालायसिगोन आरोना 2025 नि गोदान बोसोराव फैबाय जेखुनु एसे रंजानायसै आरोना गाइसमोन हेपि निउ इयार Duel 2025 1 January welcome guys welcome Oh my god foggy guys उंखुन्दै जादों दा दासो खारदो दिनैनि भिडिअआ बेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर दा आद्रा थानाय बमाफोर दंबावो नै माखासे मा होनो गावनानै एसेबांखिनि आरो प्लास्टिकआवबो दंबावो जमानो भिडिअआ बेनोसैमोन ओमफ्राय जोङो भिडिअखौहाय बांद्राय एन्टारटेनमेन्टबो खालामनो हायाखै आरोना गाइसमोन ओमफ्राय माने जोङो गावबा गावनि रंजानायावहाय गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे एसे बेस्थ' जानानै थाबाय आरोना गाइसमोन ओमफ्राय नोंथांमोना बांद्राय इन्जयमेन्ट मोनाखै जानांगौ आरोना बे भिडिअआव थेवब्लाबो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे नोंथांमोना आंनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो ओमफ्राय लोगोसे बेबायदिनो गोदान भिडिअफोर नुबाय थागोन आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअसफोरखौहाय ओमफ्राय फैगोन समफोरावबो आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालायलांबाय थागोन ओमफ्राय बेबायदिनो फिन खेनसेबाव नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै फिन खेनसेबाव हेपि निउ इयार टु अल अफ इउ माय इउटुब फेमिलि ओमफ्राय फेसबुक फेमिलि बे भिडिअखौ फोजोबथ'बाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना गोदानै फैदोंबा बेल आइकन लोगोसे लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब